Tina IPF tini enggui sengkaisa press conference mak laikya jotono saimano tau tini election ni jora tini DC council election nai hainai 6 tarik April lo songmaring nai tei 10 tarik lekha jak nai जों दिनै अमन वानसगो आइपिएफ पार्टी जों 17 जों बाजाय दङ 17 सीट बीजेपी आइपिएफ जुट क्लाय जों बाजागो जों फुल कॉन्फिडेंस दङ जों आशाबादी जों जायगा फानो 28 पाइनाय बीजेपी आइपिएफ सरकार दिनै अवश्य सानामो चोचिन जनगण दङ दिनै तिप्रा सारावना Nero kahmo wanso Nadi, Tina IPF party 2009 hoite, Sing Andolon Kai Fego, Sing Suba Kai Fego, Tina Kaisen Nahormon, Sing Bonum Barbar Masawa, Tina ultimate solution, Chini Tibrasani Bagay, Taikuno Lamakari, Sing Omono Puilasin Chai Fego, Sing ADC area no, Sing schedule area no. जों कताल हास्ते खालायनाय जों तिप्रालेन खालायनाय अबनो तिनि नहरमोन अबनो तिनि वानसकमोन अबनो तिनि जों 2009 होते लगातार जों आन्दोलन खायफैगो तिनि मुभमेन्ट दं नोइ दङ जों दिल्लीआव थांलायगो जों जों गोबांमा मुभमेन्ट खालायखा राष्ट्रखौ खालायगा जों बन्द खालायखा 23 आगस्ट जों आउटलाव 2016 गो 23 आगस्ट जों Balaikan जों बिरमान माखा बुजाखा तावजाखा ताबो फानो जोंनि सिक्लाराव गोबांमा प्राय 300-400 जन जोंनि सिक्लाराव जोंनि फानग्राग्राव ताव केस जोंनि दङ बर' केस हाजिरा रयमा दङ अबाय खालाय जों कुबुय खालायै जों बोखाबाय हामजागै जों सामं खालाय फैगौ जदन साइमानो जोंनि बिसेसनि सिक्लाराव युथ रक बारा थाङै नग गागै याकुंबाय हेंगै Ini 50 दिन 60 दिन चिनि हामाक्लाय जों बुने प्रसार खाय दङ चिनि हादो फानिबा जों साम खाय दङ जों अबनो साइमानो चिनि पार्टी आइपिएफटी ताबो फरे जों कुनु लरेयाखो चिनि वानसमा लरेयाखो ते चिनि नेता कर्मी जत्तनो बखाबाय हामजागै बखाबाखारवैनो जों साम खाय दङ अब प्रमाण तिनि जों अबनो मासानाय अनेक बरौरो अनेक नेता रक अनेक पार्टी रक শুধু ইলেকশন সময়ও ফাইयै ইলেকশন ফাই হौ ख्लायबरो बरनो उल्टा पल्टा ख्लायो जों नुखा थांनाय चिनि लोकसभा इलेक्शन आरो भाइनो चिनि गोबांमा बरनो क्लां थांगै बुट नाखा जों वानसकमानि साबुं खायखा हंखलाय जों बोखाबाय जों मा खायनाय कक बायसिमिया कक कतर सागै आबो काम जुगिया जों बोखाबाय मा हामजागनाय बुहा कहारमांनाय बुहा कतरमांनाय जों थिक खालाय जों सामु मा खायनाय आबो जोंनि आइपिएफ सामु खाय दङ जों नखा लोकसभा इलेक्शन लायखा जोंबो बाजाखा जनो बाजा लायखा इलेक्शननि परेबो जों नुखा बरनि जे इलेक्शन बाजानाय बरनि नेतार मासबन करिखा कमाय थांखा एक दिन फन फायगै बर फाय गुरि फाया मोखां फुनुक फाया आबो जों बाखि नेता हनाय जों बाखि बिसास खायनाय इलेक्शन फायो थांगो आबो अंनाय न इलेक्शन फेलिंग नाय पासिंग नाय अब जतन ग्यारंटी करी पॉलिटिक्स कायसा जिनिस मान ग्यारंटी करी जों बयनो कुलि बिलाप करी बयनो सेजाय बिलाप करी बय बुलाय बिलाप करी जों जतनो जोंनि बाहाग हामप्लाय सांमा खालायलायनाय पॉलिटिक्स तिनि फानां माने बंधु खाना फां माने शत्रु बंधुंगु बंधु शत्रुंगु पॉलिटिक्स को पारमानेंट करी तिनि शत्रु लायनाय खानाखरे जों हायनाय कथालायै बंधु लायनाय बने बागै आमनो कइनाय पॉलिटिक्स जतन समान अधिकार আমরা डेमोक्रेसी होनो और कोनो गनांकै कोनो राजा करै कोनो गरै लेखा गोरों लेखा रोङिया जतन समान इभेन तिनि प्रधानमंत्री तिनि नरेंद्र मोदी बाबो कायसानो बुत्रबो तिनि भारतनि तिनि प्रेसिडेंट बाबा कायसानो बुत्रबो डेमोक्रेसी अमनो होनो जतन समान जतन अधिकार केबो कायनि बुत्रमाया तिनि आंमनो सावो तिनि आइपिएफ पार्टी जों 2009 होते जों लागातार सामखाय फैयो
टाबु खाई दङ दिनै जों अबन मासाव दिनै IPFT जों सरकार फाइमिनि परेव जों गोबां मा सामोन खालायखा अब खालाय दङ अंनाय दिनै जों नुखा दिनै एडसिअ ताबुक जों गोथार मादाराव गोबां जों नुखा दिनै गोबां माताव फायै दिनै ग्रेटार टिपारलेण्ड अडिक माने बृहत्तर टिपारलेण्ड आबनो न काहामखौ बेखा खैनायदि आबो असम्भव दाबि अजुक्ति दाबि जों टिपारलेण्ड साननायखाय जों एडिसि एरियानो तैसानो ताकबरक साका ग्रेटार टिपारलेण्ड ग्रेटार माने तामो जों बांलादेशजों खबनाय चिटागांनो खबनाय निनि आसामनि हालिगानि खबनाय अब ngैबाया असम्भव अब तुई बरनो बिबान दखाय दं माने अब जे बुद्धिजीवी चिनि ज्ञानी गुणी बरक रक काहामखौ सायमान किन्तु फियाबा चिनि मासमो सिक्स राय रक बरखलाय आबनो गभीर खलाय कुथुक खेवान सग्या बरे बागै आं साम मुसु अबनो सामन खलायखाय जों बखाबाय सग मखलायनाय दिन आनि निजे आं कक सान मुसु आं 30-35 बोसोर आं सामन खाय दङ हा बाय गोरोंगै दफा बाय गोरोंगै आं सामन खाय दङ आं कोनो कन्फर्माइज खालाया जों नुखा अनेक पलिटिकल लिडार चिन दफानि बिसिंगो कायसा जागा बरक दंमैया जों नुखा दिनै गोबां माने तारा बम खुलिया वाइसांग दिनै INPT तेवाइसांग बरक CPM तेवाइसांग बरक BJP तेवाइसांग बरक दिनै गोबां दल एक बছरो 2-3 बार दल स्लाइगो अबरखौ जों बिसेस खायनाय ठीक जातनो हामजागो होनाय जों वानसनो दरकार दाखौ बुखरो गोबां पार्टी जों नुखा पहिला CPM खायनाय एप्रिल 5 कांग्रेस खायनाय एप्रिल 5 नि आंचल दल खायनाय ताहाय बरक उल्टा पाल्टा पार्टी स्लाइनाय ताबो वानसौदि ब नेता अबहाय खाय दं बरिबागै दाखौ बुखरो चिनि जों नुखा जे बरक कायसा जागा दंमैया दज्ज करै निनि टिकेट नेबां गस बरक उंग्लाव खराय दङ इलेक्शन बासनानि टिकेट नानानि अबतुय बरनि चिंता आबर ठीक खलाय सति खलाय बखाबाय गुबुय खलायगै बरक जाति दखनो हादे हामजाया अब पाब्लिक प्रबंध नाय ते कैसे क जों साइमनो चिनि IPFT पार्टी पुइलानि चिनि जों चिनि राज परिवार न जों बरम बरौ न काहाम के साइमनो सुदु कक साबचिमिया जों BJP IPFT सरकार फाइमिनि परेगो सबसे बरम रेसपेक्ट जों साबनेदि राज परिवारनि बरम रिगु एयरपोर्ट जों स्नाम रेखा महाराज बिरभुम एयरपोर्ट बनि मुर्ति तागि रेखा सुति गुसना खाय रेखा बनि आसामिया साल ताबो जों गोबां मा हिसाब खाय दं अब प्रमाण माननाय जे जागा बामफ्राम सरकारनि बरक CPM बिसोर CPM पार्टीनि बरक सारा जीवन बरक महाराजानो राज परिवार बरनो बरक कुलु बरक सेलें जागो बरक बेंगायो तबके आ बरक तबके राजनि उंग्लाव आं सन्देह खालायो एक मास सिगां जे नेता साखा टिपारलेण्डनि बिरोधी टिपारलेण्ड हामजागिया बरक तामसा स्टेट काउन्सिल आमर कक्साव जोंखौ साव टिपारलेण्ड टिपारलेण्डनि बिरोधी बरक एक मास सिगां बरक टिपारलेण्डनि गुखुर बिरोधी राजानि बिरोधी राजानो कुन्नि बरक हामहिया राजानो सेजागो राजानो सेलेंगो आ बरक तावखाय राजानि उंग्लाव आं बनक भागि बेस खालायनाय दिनै आं गौरवकै सामानो दिनै महाराज प्रदीप किशोरनि त्रिपुरा रायजोआव 10 जन बने क्लोज फ्रेंड बने बंधु दंखे आं खरस दंनाय आं कुनो समायो महाराजनो आं हामया खायनो मुचुगिया आं म रेसपेक्ट खायो किन्तु पलिटिक्स अरो जिदा थांखाबो ताखौ बुखरो पलिटिक्स कुनो पार्मानेंट शत्रु करै कुनो पार्मानेंट बंधु करै पलिटिक्स अमा अहाय जिनिस तिनि बुट बाजाखाने अरन तिनि पलिटिक्स थांखाबो बरे बागै जों तिनि सत्य कमा सानाय तैबो तिनि सबसे IPFT पार्टी BJP IPFT पार्टी जों बनि फैमिली न बरम रगो
जों जे सामंताव खालाय दंमानि आबार पाब्लिक रक जनगण रक kaham ke mabu cirai maka kanai kuthuk ke cinta bakhainai think seriously edisi tabok sini in the meantime edisi tabok mur par mannai abo sabok khlai hatai koto ngi thangka tin bormora bum slai tab hatai koto ngi thangka tabok sing idani go tini 100 ta bumung agani bumung na sing slai na bagi sing chi sarkar IPT di sarkar try khai dong chesta khai dong 100 ta bumung kabang ma tini lai bumane kacham bumung ro no je kamai thangmani bumung ro no sing tewaisa kifil to bara bagai chi sarkar already sing siddhanto na ja nuk nai taibo tini district council in the meantime sing tini ADC no kabang ma samkhlaira bagai power khina bagai sing tabok already prostav pass khai kha 30 ta seat ni district council ni 50 ta ngai DTADC Tripura tribal area otoma district council tongmani abang slai territorial council long nai age tabuk tongmani 15 to 16 department tongmani ADC go abu prai 42 43 department thanai direct fund fainai obai khlai jeng turuk samkhai tongo norok saimano oba bhage sombabongkha ekmato IPT BJP faigoi jeng idani thanai October osen जों कासे आइन पास खालायखा एस्टाब्लिशमेंट ऑफ टाउन कमिटी बिल ता एडिसिओ प्राय 20-25 ता तिनि तिब्रासानि बाजार मार्केट आबो टाउन गुसना खाइजाक नाय अबाके समाबुंखा अबरनन वासुनि दि जों ताम सामख्लाय दं अबना जों तिनि सिक्लार तिनि बुद्धिजीबीर वानसना दरकार वानस होय दं साबो सत्य खलाय गुबुय खलायै बखाबाय खा रगुय दफा जातिर हामजागै दं आबो निरो नुगनाय नुगुय दंगो ताबक दिन डेभलपमेन्ट नक साइमानो जों एकलायबे स्कुल फ्री एजुकेशन फ्री स्कुल सबसे गाहाम स्कुल क्वालिटी स्कुल आगे तो माने मात्र 4टा स्कुल तो माने एकलायबे स्कुल एमआरएस सिपे मामालो मात्र 4टा बरक खुलक मानो जों फायै 18टा ता 20टा जों कटाल एमआरएस एकलायबे स्कुल खुलक दं खुलक जागनाय आरो प्राय 11,000 হয়তো 12,000 চিনি বড় ডক তি প্রসার সুযোগ মানাই আবার ফ্রি এডুকেশন অক সাইমানো কোয়ালিটি এডুকেশন দङ ফ্রি এডুকেশন আবার সেন্ট্রাল বোর্ড সিবিএসসি বোর্ড মাস্টার কাহামং নাই কোয়ালিফাইড টিচার বেতন ডাবল নাই চামং নমং কাহামং নাই তো লগই দङ তাও হাজার আনর ফাইও বতিনে বাগৈ আং বতি খ্লাইমিয়া তাওকে স্কুল করিনি বাগৈ 1-2 বছর বিসিঙ্গো নরমাইদি প্রায় 11,000 উপর 12,000 চিনি সাইজনে টিপ্রাসা চিনি করিরক আর সুবিধা মন নাই ন সাইনেমান একলয়বনি কাইছেনে ছাত্রনি বাজেট বছর কাইছেবো 1 ইয়ার বছর কাইছেবো 1,10,000 বড় রাং মানো বড় কাজ খরচা ছাত্রনি পিছনে বছর 1,10,000 जों খরচ খাইও যতনি ফ্রি নিনি সাপান হইতে নিনি ড্রেস বই কলম খাতা জুতা নিনি কম্বল যতনি फ्री सामा बेले गाहाम जों एभ्री वीक प्रत्येक सप्ताह जों चेक खायो बाहाय गाहाम दे माचा हामया माचा माइरं 1 नम्बर मान जों चारो वादागा तामके चिनि बरन बाजेट गोबां मा आबागै बोसोरके बरक सुबिदा मोननाय जों 3 बोसोर 2 बोसोर जों 18टा स्कुल ता 20टा स्कुल जों अलरेडी तबखा अब भागे मानखा एकमात्र चिनि IPT BJP सरकार तै सेन्ट्रल मोदी सरकार जों खारियाव मानबाय बाके रहय दङ अब बाके मानखाना निनि मथा तो मानाय ताबक तिनि स्टेट गभर्नमेन्ट नि यागो जेतु 2 घटिन दंखो सेन्ट्रल चिनि गभर्नमेन्ट चिनि कक देनानाय मथानि कक देनानाय न वासनायले रियां रिफुजी चिनि रियां सरि रिफुजिया चिनि गुरु रियां र बुसुक कष्ट खालायबार तिनि बस 25 बছর हाय बर मातंखा माचाया मानया बसुके नि प्रब्लेम जों नगो आबनो साबतावखा जिनि सरकार जरि इच्छा खालाय हांखाय जिनि बिप्लब बाबू बनि बखाकरि हिंखाय जिनि मोदी जी बखाकरि हिंखाय जों बर तो तमा खामा सेटलमेन्ट रमा खामा जागा साबरि जिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट तबा आं जागा रय दङ अब जत्तो फरेस्ट जों तब पारमिसन रय दङ कक्सिस सलायो अब जों तब
भागे तो माने नों साराबा जोंनि सरकारखौ सिगांखाय जोंनि केबिनेटआव जों एप्रुभ खालामखाय आबो तबमाइया आं खरस केबिनेट मिनिस्टार जोंनो एप्रुभ खालायो रियांगनो तबना बागै जों दिनै केबिनेट मिटिं खालायो जों एप्रुभ खालायो एबा जों दिल्ली पास होगो जेबर केबिनेट मिनिस्टार मैया सुनो फादा कक सागै जेरै जोंनि केबिनेट मिनिस्टाराव जों मुख्यमंत्री को सिगांखाय अबो उंगै मैया बनि बागै जों दिनै वासना नांनाय अनेक ब्रक सालायो बिजिबायदि फाइभनि परेगो दसरामो कौलायखा गुलि कौजाखा थोरि थैखा थैया जोंबो खारियावगो आं पयला निजा गर्वके साबनो दसरामो कौलायफ्राव आं पयला थांनायो थांनायखा हस्पिटाल थांनायखा पुरातिनि मेडिकेल खरस पत्र साबरिखा जोंरिखा थैलिया जोंबो खारियावगो जखन बर मिस्टेक खाइमानो फियाबा नो वासनायदि सिपिएम आमालो गोबां मा बरक थैखा बर्तामंखा अर्थ थुस थैयाखौ रबलिजन थैमाने अब साब दायि निन सुग्राम देबरमा एसडीएम थैमाने ओमफ्राय गोबां मा निनि बरक थैखा निनि कुतनाबारि सकजाखा आरो बरक थैखा कलेजफोर सकजाखा गोबां मा बरक रेप खायजाखा बुथारजाखा तखजाखा कुनि बिचार देमान सिपिएम आमालो दिनै बिश्वजित देबरमा गाहाम कक बथैगा आं थांना आं 2 बा 3 बार थांगोमोन आरो जोंबो खारियावगो बने बागै जों दिनै आं अनेक नुखा जोंनि मुख्यमंत्री ब हामजागै आं स थांगै बनि नगो थांगै बिश्वजितनि बहिनो चाकरि अफारिखा अबाय बक मुख्यमंत्री दं तिब्रा जगो गोबां बरक थैखे बथाजाखा आबो दुर्भाग्य जों साइमानो किन्तु मुख्यमंत्री थांगै यागो या फाइरगो अफार रां 5 लाख या फाइरगो आं रोखा 2.5 लाख मुख्यमंत्री रखाने 5 लाख तै मनि साथै लगले अफार चाकरि या फाइरगो अब नों ब सरकार नुखा भाइ खलाखै माने ब मुख्यमंत्री नुखा न थां अफार या फाइरो माने चाकरि होदो माने अब हायराव बरक वासना दरकार दिनै 3 बছর सरकारो जों गोबां मा खालाय दङ आं माने बार सावो ते 1 বছর পরে केना नुगनाय त्रिपुरानि बरा चेहरा पिक्चार पाल्टाव थानाय बरे 12,000 कोटी जों रां माखा शुद्ध तामने बागै रूट डेभलपमेंट खायना बागै तामने नै কৈলাসর হইতে তিনি কমলপুর খোয়াই আবো नेशनल हाईवे बुट अब रूट थानाय कटन थानाय नो नुगै दं चराइबारि हइते आवतला पर्यन्त रूट नाय निने आरो चम्पनगर हइते निने उदयपुर निने किल्ला रूट थानाय निने शान्तिबाजार जुलाइबारि रूट थानाय यानि कांचनपुर निने यानि मनु हइते कांचनपुर मिजोराम थुक अब नेशनल हाईवे थानाय अमायख्लाय जों कोटी दारा माइ दङ अब बाजारनि बायरे जों बुसुख्लाय सामख्लाय दं निराव नुगनाय तेबतिनि एकलव्य स्कुल आं मा साफिउ एकलव्य स्कुल नि 18टा अलरेडी सेंक्शन खा आरो बिसेता 15टा हाय ता काम तलै दङ 1 বছর बिसिङाव पाइनाय आमाय बाजेट साइमान खरकसा एकलव्य स्कुल नि काइसेनि प्रोजेक्ट 24 कोटी हइते 40 कोटी 24 कोटी हइते 40 कोटी प्रोजेक्ट अब साबो लाभ मोननाय आनि तिब्रासा आनि जनगण जे तंनायनि बरक लाभ मोननाय काइसे एकलव्य स्कुल ओंखामाने बनि गानागिनिगो अनेक डेभलप होनाय दुवान पाटंनाय अटो स्टैंडिंग नाय मोटर स्टैंड नाय कारेन्टिंग नाय तैंग नाय अटोमेटिक थानाय तास जोंनाबो गोबां मोजां खालाय दङ एकदम नि सामनो कोना रग नि किल्ला रग नि करबु रग गोबां मोजां जों दा फ्लाय दङ अब साबो बेनिफिट नाय साबो लाभ नाय आनि टिबेसन लाभ नाय अब हायरो 3 বছর बिसिङो ब सरकार खायमाखा निराव वाचनाय दि ताव एडिसि सरकार नाय तिनि अब कन्फार्म जे कामको साइमानो जेसेबां दिनाव हावम दि अब कुनो दिनो बीजेपी आबि सगोन प्र पाइया जों अवश्य एडिसियो जों सरकार खायनाय 100% सियोर दर नायनाय दि जिनि तंग सरकार स्टेट गवर्नमेंट जिनि याव तंग केन्द्र सरकार जिनि याव तंग नों साबर साननाय निनि गेटारलेन्ड दाबि साबर साननाय आं खामानि बिसिङो मर थानि बारो बिजिबाय जुगमुइ दंलाय जों खबर मोनजा जे मथानि बा त्रिपुरा मथानि टप लेदार नेतार ह डिपर फाइगै
जोंनि CM बाय मालाय दंफायो आं जत खबर मानो तांगै तामु कारन अबनो पाब्लिक जवाब रनाय पाब्लिक सिया दिल्ली थाङो मालायो जोंनि BJP नेता रबाय टप नेता रबाय आउटला फाइबर मालायो हदिबदिबर फायो तामु कारन अब जों सन्देह दं बरक साव BJP बाय जों एलायन्स जों तो आगनि जे एलायन्स ताव जे सरकार नंगौ जों कैबिनेट मिनिस्टार जों तो बर मालाय नैनो किन्तु नोंनो एकटा पार्टी बंगिया निनि पार्टी आलादा एलायन्स बो करै नोंनो ब कारनै ब विषय हदिबर फायै 1 घंटा 2 घंटा कक सालाय फाय आबन ताबो पाब्लिक जवाब रनाय आइपिडि पार्टी जों समाय थांजा जों साव जों बरम रगो जों राज परिवार जों बरम रगो ता बरय दङ सबसे आइपिएफटी पार्टी थानसालि बागै जों चर्चा खाय दङ अब आं साया दिनै जों अम प्राय 1 बोसोरनि सिगां प्राय 2 बोसोरनि सिगां नंखा जों एनजिअ पार्टी हिमबर सागो बर बुधबार जायन सागो बर तिनि पार्टी बाय ओ हाबना बागै जों बर चर्चा खाय दङ हाबनाय ब कक साजा खरजे एनजिअ पार्टी तिनि आइपिएफ रेजिस्टार अर्गानाइजेशन तिनि एमएलए सयजन दङ मन्त्रि दङ तिनि सबसे तिनि पार्टी कतर तिनि पार्टी सबसे थाराति पराव तिनि पार्टी रागकुगो कतरकुगो बर तो सर एनजिअ सि जों जे सत्य जे कबुई बनो जयनाय द ट्रुथ विल सेट यू फ्री हमाहाय जेबर कबुई कथारके सामुदांनाय आबनो जयनाय बरिबा आं तेमो साना मसुगो जों थानसांनानै बागै सबसे जों ट्राइ खायखा नों मकलाय नुखाना खरावसा जों कनै कैबिनेट मिनिस्टार जोंनि कैबिनेट मिटिंआव जों याकारै जों थानसांनाय बागै जों राजबारि थांखा जों हामयाफानो जुग याफानो जोंबो 5 बोसोरले जों मिनिस्टार ब्ले जों प्रोटोकल दंब्ले जों रिक्स नागै जों थांखा जों थानजाल हामजागौ जों दरकार हांके जे ताम एग्रीमेंट खालामनानै चिट सोलायमाने जों आबला फ्लेश करनाय जों रियाखौ गोबां माखाव सागै दं आं निजे थाङै 2-3 बार शिलंआव थाङै हदिपटिबो थांबो कस लायका जों थानसांलायनाय फायदि गाहाम क लायनाय फायदि किन्तु गाहाम थानसांलायनाय बागै जों ताम खायनाय अब जों सालायजा जोंनाव डकुमेन्ट दङ जों टाटार साया काकेन सिदेबरमा 85 बोसोर बयस आं मन बरम रौ आं मन क्लामा थांगो हाइले दिचिनाव जों हदिपर एकटा दुइटाव जों खबै जोंनि पुलिस जों स्कट याकागै हने एकटा रौ जों थांलायो कस लायनानै आं थांगो काकेन सिदेबरमा 85 बोसोर बयस बाफोर थुइतना जरा आर्म खायना जरा ब भाइनो दाखो खाबा बोरिं खाबा नि जों हने एकटा दुइटाव जों थांलाय जाव वाइसे थांगो हटेल वाइसे बनि न'आव थांगो जों मालतनि बास थांगो फ्लाय जों वाइसे वाइया प्राय 6-7 बार जों थांगा हदिपति पर कस लायना बागै सब थांखा सब आगुरि फुनु खाबिसि आं तो कोनो बनाया आं तो चराय आं कोनो गया किन्तु जानुवारि डिसेम्बर मासा गोसो कसांमा ठक ठक कसांमांगो काकानसि थांजागो कस लायना बागै अब तो ईश्वर साइमेने बेले सबसे जों आगुरि फुनुनाय जों थानसानायो उनिसरन नखना जों खरानि मन्त्रि थांलायखोबोनो थांलायखा कस लाय थांलायखा आरो बकक सावजों आनले पार्टी जिकन बा आनले एनजिओ बा बरिजे साव निन तो एमएलए दं 6 जना मन्त्रि दंगो नों पार्टी कटर नोंगानो 3-4 तना रेडी अकक सामबें थाका सुद आमाया प्राय बहाय बाय 15 जन साका सोंनानै बिसिकितनो साकाबो अकक मंगलर साका जोंनि जितेन देबरमा जेस बरम साका जों कक सालायफ्रो जों खराबा दंगो आं दंगो खरकसा जितेन देबरमा जोंनि एजेस दंगो सिन्धु जमातिया दंगो बिसिकित दंगो मंगल दंगो जों 5 जन खायगै जोंनि फरेस्ट गेस्ट हाउसआव जिनजानि उक्लबो जों हरदि पर कक सालायो आफ्रा महाराज दंगो आं सायचुं गया महाराज खरकसा ते बनि दग बर हाबिया हायबे जों फरेस्ट गेस्ट हाउस जिनजार उक्ल आं दे छलिया आफ्रा आं दंगो मंगल दंगो चिन मंगल जितेन देबरमा दंगो बिसिकित दंगो सिन्धु जमातिया दंगो ते महाराज दंगो आफ्रा बकसे जा
Boko sajak boni first option tam samani bo sawo ek number ang IPF to phai hap phai nai hap phai kangkai nirano kaisa important post mar nai rinai tei bo sawo ana nirok same ni project phai nai same project jung go sajak boni first option ang IPF to phai hap phai sinai IPF phai ni pare no tono important kaisa post rinai te bono same project ma phai nai sarajak ek number দুই নাম্বার tam sakabo দুটা অপশন o khebego jekpor jeng IPF ro kabangma seat nagui nroba bachanai boni ni kok bai jeng 22 ta seat bachanai jeng chitir hokha Delhi go ang di thangmala je jepi dabda bai abo boni kok bai nrok kabangma seat nai bachadi bachang hangkai ang campaign khlainai nro bagui te ang rangbore nai okok sao ana sriya जों खरब बातों तीन नेता नंबरन बसंग नायदि अकक बसाव नों कबां सिनि दा बादि इनका आंनो बातों नाय 22 टेन ऊपर नो बाचादि गाहाम को तेबो सावबो जदि सिनि रो कम सिट नाय बासा खांखाय आंनि रो बकरि बसामाखाय जेखबो ताकलाय आंचलिक दल जों एडिसि दल खायनां नाय CPM या कांग्रेस या BJP या आंचलिक दल जों जेखबो दल खायनां नाय आबोङै जों गोबां सिट नाय मा बाचानां नाय बसाजाक आबोङै जों एक बोसोर सिगां अब एक बोसोर सिगां कक जों जेपि नादानो चिठि रयखा जोंनि महाराष्ट्रनि कक बाय आं दे थांनि साखा जों 22 ता सिट बाचानाय अब बनि बनि नाहरमोन ओहाय कक थार्ड नाम्बार दाम साखा नि हांखाय जों दरेसि बका थार्ड ऑप्शन जों दरेसि थांथां लायमालि हांखाय बसाखा निराव बाचादि आं बाचानाय ते निराव बाचामा जागा आं बाचाया जे BJP बाचामा जागा आं सिद्रना बाचानाय साव ओ कौबे थांखा लास्ट सक तमन गासं एग्रीमेंट न लुखा जों फाइल सलाय माने आ फाइल जों दाखनागा परेला पर अब डकुमेन्ट जों दंगो बनि सयगना काका एनसि देबनो सयगना आतम साकाबो अब हायरक दे सत्य कुबुई अब ईश्वरनो जवाब रनाय पाब्लिक जवाब रनाय बतो कमनार गया सुदा आनासनिया ने पातलम कमनार या बनि को बसनो साका आं दुई तीनटा सीट बाचानाय आं बकक सामानि ता उल्टा कक साइ दंखा तैबो सावबो ओनलि IPF एन्टि ब्रह्मथा जों कुनै सिंनाय सावबो आरो कोन IPD गरै और पाताल गरै केबो गरै TSP गरै आं बरनो आनि मथा दाय दाय रबायनाय हाफानाय बरो अकक सादाकबो एक बाबतिन एग्रीमेंट दङ नों जों फुनुंनाय only IPF and Motha tibra masa kai sing election na duita si tei bad baki boke borno kan koi nai bor jotona tin Motha phai ha phai de nei khade khai maka bo sable tin agreement dong tei bo tong tini bo saka jing election hangkai sing tinjon na ojaga obaw nang nai kur committee member nai NC Debarma Moharas Prodikishur te ang जों तीनजन सियारा पुर कमिटि मेम्बार जों थासारा जों केबो पलिसि नाया केबो डिसिसन नाया बसाजा जोंनि एग्रीमेंट दङ अब जों चिठि फुनुंनाय जों तीनजन पुर कमिटि मेम्बार जों इलेक्शन माने परेसाबो जों जखन 19 तारिख जों जखनते जों फाइल सलाय लेखा सयरि लेखा आब्रा असुये दङ तैबो सावबो IPF एन्ड तिब्रा मथा जों दुइजन सि दुइ पार्टी सि जों इलेक्शन बात्रायनाय तै केबोया जर बर फाइल मसो मानके परनो आइन पिद्रावनो बरल तिब्रा मथा फाइ हाफाय दिहिं बर सानाय साव बत्राय बिखलाखेना अब बन बन मनिपुर जों सागा हायनै जत बरन जों सबाय पैबैनाय बर तिब्रा फाइ हाफायनाय तिब्रा बाय IPF जों इलेक्शन नाय बत्राय खाय किन्तु ब बिधानसभा कौनार मालियादा पाताल बत्राय खायखा आं सायमानो TSP बत्राय खायखा बर देरखाय अब मनिपुर आं सायमे बताम खायखा ओ क बसाजा तिन एग्रीमेंट जों खायजा आरो बिसि दङ जे ब एलेक्शन नाय माने अमन तीन कारण दङ जों तीनजना जों कोर कमिटि मेम्बार जे डिसिजन मेकिं पलिसि मेकिं जों तीनजन सालायगै जेखुनु जिनिस जों सल्भ खायनाय जों नखा आफ्रा बहरा ब थांबाय ब दिल्ली अब शिलंग अनिमेस सालाय रेखा जोंनो बसिया पाटे सिंगले ब साइ रेखा 5 तारिख माने ने जॉइन गैदरिंग नाय जोंनो साया किन्तु दे एग्रीमेंट हाया बले आरो तो महाराज आं जों कथासि दिनै पलिसि मेकार कोर कमिटि मेम्बार जोंनो सायागै
मराजों सायगै भाई खाय अनिमेसले 5 तारिखआव मीटिंग ने सायलेखा अब प्रेस कॉन्फ्रेंस खायो गथोलो सावग्रेदि जों आजो सायले फेदि जों आजो सायमा बकरै जुक्ति बुद्धि सायमा करै बचन टेलीफोन बखायमा करै हठात खाय ब तमाचामा ब खायरिखा 5 तारिख बरो जॉइन गैदरिंग जों अबाक नांखा आं मारो सोंखा मरा बभागा मा खायगा कक तो तमानि नों बाय जों बाय सालायसि प्लान खायनाय तार बर खायनाय खायदा जों सालायनांनाय नों 24 दिनाव थांगा हमको अब जों जॉइन अब जों एडवांस जों साजा प्राय ने एक मास जों अब तीन प्रोग्राम दंगो आरो जों जॉइन खायबेका ताव कताले प्रोग्राम खायनांखाय जिन कोर कमिटी मेंबर दंगो आं दंगो एनसी दंगो नों दंगो जों कथासि अब जों साना दरकार गताम जों कथा जलाया नों साइडे मान बसा सासाव मैया ओंके अमा एकलाय अनिमेस चैलेंज खायगा बरो बदनाव साइमन ब्लै बाजी ब्लै कक गोनां कुनाव अब ग्रै जोंनो बसंया ए अमागा बतिनि हठात खाय ब बिसनाखा आं मरो संका अबाखा मान अबाखलाय तिनि आं साका जे जेकुनु सामखायनो हाखाय गुबुय बाय कथार बाय सामखायलायनाय अरकेबो अनिनि ताताल फागे सागै अब लं लास्टिं खायनाया जों खोनागा महाराज कापमानि कारण दंगो बसंनो मानलिया बनि कक बखादालिया बनारो कदा ता बर थां हाबैखा आं खा साइमानो महाराज अनेक दुख नां दं साइमानो तांगै बनि जे दल बनि सांग बांग जत्तनो बनो तारि सानाय बन उल्टा बाला सागै कक सामनाय मानसि आं बिहास खायो महाराज ताखन बाना हामजाव आं पहिले साइ थांगाबले सारा तिबा राज्यगो बनि बंधु जरि दजन दंखे आं खरे खबजागनाय आं मा ट्राइ खांसि नगै फाइगो ब मानो नगजा आं बन बसके हामजा बनि बुमा अनि महाराम बिबु देवी आं बसके हामजा बनि बुमा थैथांगा बुफा आना कबा काबो आं बसके हामजा बनि बुफा ब साइमानो किन्तु कतार मादार फाइयै उल्टा पल्टा बर फाइयै बन बलायखेरे थंफाइगा ककास ग्रिबा बागेर नामे ख्याल खाय हमहाय बागेर नामे ख्याल खाय अमाय नामे खबरो ख्यालং सबन ग्लम दङ जदाबाव आं पहिले सागाबले जे एक्स मास सिगां टिबरलेन कुलनाय तको बस गिदा टिबरलेन थु एक मास सिगां से बसाव गुर बिरोधी टिबरलेन बिरोधी टेकासे कक बांला समा मयदामाखा 10 चक्र भगवान बुद्ध महाय 10 चक्र भगवान बुद्ध भगवान पयन्दसी कबर मा थांगो बुद्ध मा थांगो मने मन गुरी सयता नकक सा हांगलाय बड़ साइजों से मताय हिंगाय ते बने गाना गाना जजो से सयजानो संगाय 10 चक्र भगवान बुद्ध महाय ब भगवान न किदु ता बुद्ध मा थांनाय तांगै बड़ी सांगो बांगरो जेबो प्रेसार हेखा जों साइमानो बड़ी साब दल टं बन साब दल टं नायदि बन जोंनुगो बन रेकर्ड नायदि दि ट्राइ रेकर्ड नायनि दि आंबो मुखुलिया पाब्लिक को पर इमेज बस तो से नायनि दि वो पाब्लिक ताम खायखा नर जो साइमानो अनंत देबरमा लोकसभा को बसं बाय दंमानि बसागा बस बुधबा थानाफु लोकसभा को बतिगरा जों सांसा बुकसं सालायगा चिनि इलेक्शन कमिसन सालायगा नोंल अखरांखा बोले तो जवान जवान बालाय दंखाय प्लस आरो अमत लोकसभा इलेक्शन तो और ग्राम पंचायत चेयरमैन हैया एडीसी नि एमडीसी हैया नों दिल्ली मा थांनाय मोटामोटी फिगानि बराव नांगौ अब बके आरो ब थाइ दंगा ब टिकेट मारिनाय लोकसभा को बस कन्टेक्ट फैनायखौ ओंखा जों सालाय आं साइजों जों पाल सालायगा आरो ब टिकेट मालिया एप्रिल थांबायगा अन पार्टी थांबायगा अमाय खलाय जब निने आइन पिटि भाई काखा बनायदि आरो ब टिकेट मालिया काबो फायगा आइन पिटिनि आरो आं ताबो खनाय दं बिजरा खालाम बसके बस सेदाय दं तिनि आजि बरर तिनि कयटा पार्टी सलायखा पुले सीपीएम दंमानि एप्रुव फायगा निने टीजेएस एप्रुव फायगा निने तमसानाय आइन पिटि बरिबा एनसीटी बरिबा ताबो आइन पिटिं फैवखा तेतिप्रा मा थांफैखा একটা জীবনো 6-7টা पार्टी सलायनाय आबार जों भेस सलायमानाय जाति दफानि बागै बरिबा ताखौ बुखरो आते कमा कक्तो आं सालिया आं अमनो कमा सानाय जबर कुबुय जब खारय साउंदांनाय बर जरिंनाय हाने सागा सागा न बारो फायै ब न बारो उरि थांनाय